जों मिथियै बिफांफोर दङ बेखौ संदाननानै जों नागिरना मोनहैदों मोनसे न'खराव जे खिथिस बसुमतारी न'खराव जों मोनहैदों मोनसे बेलेग रोखोमनि बिफां बेखौ जोङो दा मा बुंदों बे बिफांखौ गोगोन्दो होननानै बुङो बर'नि गोगोन्दो फैयै फैयै जोङो दा लामिद्रा गामियाव जा रुंसारि खिथिस बसुमतारी न'खराव जोङो मोनफैदों बेहाय जों मोनसे बिफां नुनो मोन्दों मुलि हारिनि बिफां बेखौ दा बिथांमोना सिनायनो हायो बिथां जामुन गयारि आच्चा बे मा बिफां बियो बेखौ गोगोन्दो होननानै बुङो बर'नि गोगोन्दो ओरैनो माने गुबुन हारिनि रावाव असमिया रावाव बेखौ आखन्द होननानै बुङो आखन्द होनो नैबे आखन्दआ नै माबायदि फिथाइ गिदिर थायलायदों फिथाइबो दं नामा फिथाइ दङ नै नुबाय माबायदि फिथाइ गिदिर थायदों बे आखन्दखौ नायदो आच्चा बियो दा बबे खामानियाव बाहायजायो मेनलि आं बे मुलि हिसाबै बियो जोंनि आगोलनिफ्राय फोथायबोनाय बर' बोराइफोरनि मथेबा नैबे जिथु बिलाइ दङ बे बिलाइया जेब्लानोखि जोंनि गामियाव जोङो मोसौ मोसा गोदो लायोमोन आरो मोसौ मोसा लानाय समाव जोंनि न'खरफोराव मोसौफ्रा ओरैबायदि बेमार जायोमोन मोसौआ बेमार जानाय समाव बै गारां गाबनाय गोदना गाबनाय भख्ला होनना बुङो मोसौनि भख्ला जानाय बेमार समाव बे बिलाइजों जारिनानै बेखौ फाहामनाय बेखौ जोङो मिथिगौ आरो बेखौ जोंनो बेवहायथ' एक्सुवेलि जारिनायनि बेहाय सासे अजानि गोनांथि जाना फैबाय होमब्ला जों अजा गैयाब्ला बेखौ बाहायनाया जों बाहायनो दा जोङो नाजानांगोन जोङो जोंनि ओनसोलफोरनि बोराय बुरिनि एसे बोसोन लानानै बेखौ जों माने बाहायनो सोलोंनाया मोजां आच्चा बेखौ मानसिया जानो हायोना बेखौ दासान्दि जों जानायखौ खोनाथ'वाखै जायोब्ला निस्सय जोङो माबा मोनसे माने जिथु मा होनो आथा आच्चा बे गगन्द बेहाय गोगोन्दोनि आथा एसे बिसाक्त' गतिके बेखौ जों जायोब्ला माबा मोनसे निस्सय रिएक्सन जानो हागौ बेखौ जों जायाखै ओरैनो आच्चा बायदिबाय बेहाय मोसौनि बग्ला जानाय जिथु बेराम बेनि अनगायै मानसिनि देहायाव जानाय माबा मोनसे जिखुनु माबा मोनसे बेरामाव निस्सय बेरामाव जानाय जेनेबा गुग्लाफोर जानाय गुग्ला बेबायदि मोखां गैयै गुग्लाफोर आथाखौ जेब्ला जोङो फोननानै होगोन फोननानै होयोब्ला बियो मोखां जानो बे माबाया अट'मेटिकलि बे मोखां जागोन अरख'नानै बिनिफ्राय बेखौ माखौ होनांगौ आथाखौ होनांगौ ना बिनि आथाखौ ना बिलाइखौ देनानै रसखौ नांगौ बिलाइयाव नै नोंथांमोना नाय आं बिलाइखौ खानाय खिथिनि आच्चा नै आं खिथिबाय नै आथा नै आथा दङ बे आथाया जेब्ला आथाखौ गारायाव फोननानै होगोन मोदोमाव गारायाव फोननानै होगोन बियो आच्चा बेखौ जुदि जोङो गाराय गैयि जायगायाव मोजां मोदोमाव थिफुगोन नामा जोंनि मोदोमाव थिफुनोबो हागौ गतिके गिनो गोनां बिसाक्त' बियो नंगौ दा बेनिखायनो जों बेखौ दा जोंनि मोदोम मोजाङाव होआ मुलियानो बिस होननाय बायदि जाहैबाय आरो बुस्थुआ मुलियानो बिस बेखौ होनानै गुग्लानि गोमोदैखौ दिहुननाय जायो दा जोङो बिथांनि बुंनाय बायदियाव थारमाने बेखौ जुदि मोजां मोदोमाव होयोब्ला मोदोमाबो गब्लंलांनो हागौ मुलियानो बिस होननाय बायदि जाहैनो हागौ आरो बेनिखायनो जानला मोनला मानसिफोरा जेन बे गगन्दनि आथाफोरखौ जेन जानला मोनला जेन माने भयखन खालामाबा जाया बेखौ खावलायनाय जायो मोनसे बाथ्राया फैबावबाय जों बर'फोरनि गेजेराव बेबायदि बायदिसिना गामिफ्राव मोननाय जे बिफां लाइफांफोर बिनि जे मुलियारि गुन बे मुलियारि गुननि बागै जोङो दा मिथिनो गोनां गोबां बाथ्रा दङ दा बिखेखै बे गगन्दनि बागै नोंथांमोना एसेबाबो मिथिनो मोनबाय आरो मोनसे बाथ्राखौ बुंबावनोसै बे गोगोन्दोनि बेलायाव आथिखालनि जिथु जोंनि मा होनो जोंलारि आयदा जायखौ होनना बुङो ज्योतिष बिगियान जोंलारि बिगियान जायखौ होनो ज्योतिष शास्त्र बे ज्योतिष शास्त्रनि मथै आथिखालनि हिन्दु समाजाव नैबे जिथु मोनगु ग्रहखौ फोथायो बे मोनगु ग्रहखौ फोथायनायाव
बे गोगोन्दोआ जाहैबाय जोंनि मानसिनि गिदिर ग्रह नाङोब्ला बे ग्रह दाननायनि 1 नम्बर सान आदसा दाननाय साननि नोजोर गोग्लैदोंब्ला जोंलारि एकर्डिं टु माने जोंलारि शास्त्र ज्योतिष शास्त्रनि बायदियै सोरनिबा मोदोमाव जुदि ग्रह नाङोब्ला बे ग्रह नांनायनि मादाव बयनिख्रुइ देरसिन ग्रह साननि ग्रह जि साननि ग्रह बे साननि ग्रहखौ दानगारनो थाखाय निश्चय बिनि रबि जायखौ रबि ग्रह होनो बिनि बबेखौ मा बाहायनांगौ बे रबि ग्रहनि जिथु यज्ञ होनायाव बेखौ समेत हिसाबै बाहायनाय जायो बिनि जिथु थारमाने आहुति देन्था जिथु बन बायदियै बेखौ होनानै बाहायजायो यज्ञ जेब्ला होगोन माना गोसो फोथायनानै बेखौ यज्ञ होयोब्ला सोरनिबा न'खराव गथ' बरिया बे मिथियै बाथ्रा बे मिथियै बाथ्राखौ जों मिथिना जोबोद गोजोननाय मोनबाय होयोब्ला नंगौ जोबोद मोजाङै फिथाइ थायगोन आरो बिदिनो जोङो गोबां संदाननानै थांगोन बिथाङा बिनि बागै फंनैसो मिथिनाय बाथ्राखौ बुंबाय जोबोद गोजोननाय थाबाय बिथाङा जाबाय जामोल दुर्गायारि आरो लोगोसे दङ जोंहा लंकेश्वर औवारि आरो जोंहा बैनाय दं जोङो नै बेबायदि बै जोङो बिथांनि सिनायथिखौ होदो जों न'खरनि गासैबो बिथाङा सोर बैनाय आमाइनि बिजामादै सुक्रमनि बसुमतारिनि जोंहा बैनाय बिथाङा ओरैनो गुड नेम रतिकान्त बर'मानि बरिया दिनै बेहाय फैनानै जोङो जोबोर गोजोननाय थाबाय बिदिनो जोङो संलांनो नाजागोन नोंथांनिसिमबो दिनै बे खुलुमनाय बरिया रायजोफोरा जाहाथे मोजाङै थेंक इउ बेखौ खामानि मावनानै बेबायदि बे बिफांनि गेजेरजों नङा जों एक्सुवेलि जोङो बायदिसिना बेरामाव जे गोरोन्थि सिकित्सा खालामनो गोबां मानसियानो बेबायदि अबथिरा जिउ गारनांगौ जायो गथिखे जों हानायमानि जों गामिनि जि दंफां लाइफांनि जि गाछ गाछरानि जि गुन बेफोरखौ मिथिनानै लायोब्ला बेफोरखौ जों बेबहार खालामनानै जों गोबां थाखा बासायनो हायो लोगोसे जोङो बिपदनिफ्राय खैफोदनिफ्रायबो राहा मोननो हायो गथिखे जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनि बे बाथ्राखौ मिथिनानै अके इयुनाव लोगो मोनगोन खुलुमबाय बोसोरनि बेखिनिखौ बे साक्षात्कार लानायनि थाखाय नोंथांनिसिमबो नोंथां लाहारिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ आं बावहरबाय लोगोसे बे इउटुबनि गेजेरजों बे बिफांखौ जाहाथे खिथिनायनि बिनि गुनखौ फोरमायनायनि बेलायाव बेखौ बाहायनानै आइ आफा रायजो राजाया बरिया जोबोर मोजां मोनबाय खुलुमनाय थाबाय नोंथांनिसिम मोजाङै सेयावनो फिन लोगो मोनगोन जोङो नेक्स्ट